আহক ইপিপিএল দলৰ যিটো শ্লোগান সকলোৰে লগত বিকাশৰ পথত অৰ্থাৎ আমি সকলোৱে বিকাশৰ পথত আগবাঢ়ি যাব লাগিব সকলোৱে শ্রোতার সম্মানীয় সদন অতিথির ভাষণত এইবাৰ আমাৰ উজিৰবাৰী বাংনাবাৰী ভিচিডিচিৰ পৰা তেখেতসকলে আহিছে। তেখেত হাত চাপৰি দিয়ক ৰাইজে, অলপ মনে মনে হৈছে অলপ উজিৰবাৰীৰ পৰা অহাটো মই আহ্বান জনাইছোঁ। এনেকৈ আগত অলপ মানে হেৰি হওক। ৱেষ্ট বৰিমাখা, আমাৰ বৰিমাখাৰ পৰা जोङो मुसलपुर जिल्ला इउपिपिएल हिसाबै जोंनि जि बिसायख'थि फैबाय थानाय बिधान सभानि जि बिसायख'थि बे बिसायख'थिनि जिखिनि हाबाफारि बे हाबाफारिया जोङो जागायजेनबायखौनो होननांगोन। मानोना दिनै बे थमना ओनसोलनि जि थमनायाव बोसोरारि राजमेला जायो, बे राजमेला फोथाराव दिनै खमैबो माने 500सो गुबुन गुबुन हानजानि माने सुबुंफोरा जोंदो जइन जागोन, बिथांमोना जोंदो जइन जानानै खामानि मावगोन। आरो बै हिसाबैनो जोङो दिनैनिफ्रायनो जि फैबाय थानाय 2021 मायथाइनि जि बिधान सभानि बिसायख'थि बेखौ जोङो जागायजेनबाय। दा नैबे समाव जोङो सोलायनायनि जि थांखि लानानै जेरैबायदि जोङो खामानि मावदों, दिनैनि समाव जोंनि जि सरकार, बे सरकारा गोबां सान जायाखै, 45 साननिसो जाबाय। आरो बे 45 सानसोनि गेजेराव जोङो जिखिनि बाथ्राफोरखौ बुंबोदोंमोन, जिखिनि सोलायनायनि बाथ्रा बुंदोंमोन, जोङो बेखौ जोङो मावफुंनो हानाय लामायाव जोंहा फैबाय थादों, जोङो मावफुंदों। दे गिबियावनो नैबे जि नमिनेटेड मेम्बार, बे नमिनेटेड मेम्बारखौ जोङो 7 नमिनेटेड मेम्बारखौ होनो हादों। आरो जि बाथ्राखौ जोङो बुंदोंमोन दे जोङो गासैबो माने हारि माहारिनो जि समान मोनथाय समान जौगानायनि बाथ्रा, आरो बे समान मोनथाय आरो समान जौगानायनि बाथ्राखौ जोङो नोंथांमोना नैबे साननैसोनि गेजेरावनो बेखौ नुफुंसिगोन। आरो जिखिनि माखासे जौगालु हाबाफारिफोर, बे जौगालु हाबाफारिफोरखौ जोङो गासैबो खना खनला बेखौ जोङो लांनो नागिरदों। आरो बे हिसाबैनो जोंनि जि मोनसे सोलायनाय, बे सोलायनायखौ जोङो थारैनो जोङो मोननो हागोन। दा बेयो जों इउपिपिएल दल हिसाबै जोङो दासिमाव जोङो इउपिपिएल दल हिसाबैनो जोङो बिसायख'थियाव माने बादायगोन। आरो बेयो रोखा जानानै दोङो। बेवहाय सोरबाफोर जुदि जोंदो थादेरोब्ला बेयो आलादा खोथा, नाथाय जोङो इउपिपिएल हिसाबैनो जोङो बिसायख'थियाव जोङो बादायलायगोन। दासिम बिदि जेबो जोंहा थिरांथा जायाखै, दासिम बिदि जोंहा जेबो थिरांथा जायाखै। नाथाय जोङो क'क्राझाराव जिहेतु दिनैनि समाव इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपिनि मोनसे सरकार दोङो, बे हिसाबै माबे लामाजों थाङो बे उननि खोथा। खिन्थु दासिम जों इउपिपिएल हिसाबैनो फैबाय थानाय 2021 मायथाइनि जि बिधान सभानि बिसायख'थि जों गावनो गेलेगोन, गावनो जों बादायगोन।